बेदर सावनानै जानायसैलाय नै जोंहा लोगोफोर गोथावनो सावनायजों हाथाराना गोथावानो अमा बेदरब्लाबो दाउ बेदरबाबो 500नि दङ बावहाय नुनायावलाय एसेल' नुयो गोथाव सावना जानायसै गोदाखांबाय नै दा ओमफ्राय सुनानै लाखाबाय दा बानलु मा लागायनांगौ गासिबो लागायनानै दोननायसै ओमफ्राय दसे उनावहाय सावनायसै आरो बेदर सावनायजों जानो होननानैहाय नै बिलाइ खानानैहाय दोनफैखाबाय मा नाम होनोथाय आं मिन्थिया नै बेबायदि करियाफोर जायोनो बेखौहाय ओमफ्राय बिफां दाखालिहाय फांनै हरदोंमोन आरो कलकातानिफ्रायहाय फुलि दंमोननो गावसोर दंखायो नालाय बाहायनो ओमफ्राय फुलिखौहाय हरबाय आरो ओमफ्राय नैबेबो दंसाबोमोन नै लाइ बायदिया दा बेदरजों जानोसै आरो बेखौहाय रेडि खालामनानै दोनखाबाय दालिया मोनथारखानायसै आंना दालिखौ संनानै लानायसै सावनो रेडि खालामजोबखाबाय नै सावनायसैलाय दै होदो बेदरा दे लारि लारि होथारदो लाइन मोननै होदो बिराद गोथाव स्टाइल नुखाबाय गाव गावनो बानायनानै जानाया साबसिन जाखायो बायनानै जानायनिख्रुइबो दा हिट जानायसै इयो कारेन्ट थांबाथाय गैखाला नै रेड बा नुबोखाबाय सिथाबगोन बायदि नुयो ने एसेबो सिथाबमा थाव होआबाबो मोनबाय दाना जानोसै जानायनि लाहार फाहार जानायसै दाना